रन्जना इस्लारि बाक्सानि माद्रिजरायाव माइ लाल गंगा मुंनि माइ आबाद मावजेनदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माद्रिजरा गामिनि पुबन बसुमतारी आरो सुशीला बसुमतारीनि ब्रैथि फिसाज्ला बलेन बसुमतारीया 5 बिघा माइ आबाद मावजेनदों। बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव मेसें बोथोरावबो माइ आबाद मावनायखौ नुनानै गोसोआव थुलुंगा मोननानै गावबो न'नि माइ आबाद मावग्रा हाखौ मेसें बोथोराव गायग्रा माइ लाल गंगा मुंनि माइ आबादखौ मावदों। बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव बे आबादखौ मावनानै मुलाम्फा जानायखौ नुनानै गावबो मावनानै दिन्थिनो नाजादों। बिथांनि बुंनाय बायदिब्ला गुबुन गुबुन जायगाफोराव मावनाय माइ आबादनिफ्राय बिगायाव 25 एबा 30 मनसो माइ मोनो होननानै फोरमायदों। आरो बिथाङा गावनि मावनाय आबादनि जोलैखौ आनन्द बीज भान्डारनिफ्राय लाबोदों होननानैबो खौराङाव फोरमायदों। बिथां बलेन बसुमतारीया खौरांनि गेजेरजों फोरमायबावदों दि गुबुनफोराबो बेखार थायालासे आरो ओरैनो हाफोरखौ दोनालासेनो बे माइनि आबादखौ मावनो हागोन होननानै फोरमायथिदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। आंनि मुङा बलेन बसुमतारी, गामि माद्रिजार आरो लोगोसेनो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे मागो दमासि आरो लोगोसे गोदान बोसोरजों लोगोसे नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो बावनाय खुलुमग्रोनाय थाबाय आंनिफ्राय। बे माइनि मुङाथ' लाल गंगा होनना बुङो। ओरैनो खै बिगा गायनाया 5 बिगासो गायनाय दं थारमाने। गुबुन दस्रा जायगायाव नुनानै आं हारसिंनो गोसोखांनानै ओरै मावदों आरो जिहेतु ओरैनो जेनेबा जोंनि हाया जेनेबा ओरैनो दैज्लाङाव जों खेथि मावो नालाय माइखौनो गायखायो। दा बे दैज्लांनि खेथिखौ मावखांनाय लोगो लोगो जोंनि हाया ओरैनो जिरायना थायो। बेखायनो थारमाने आङो एबार गुबुन दस्राफोरखौ नुनानै बिदि मेसें बोथोरनिबो आबाद दं होननायखाय आरो गुबुन दस्राबो जों नुना फैदों नालाय ओमफ्राय जोङो थारमाने आङो गोसोखांनायसै थारमाने ओरैनो बेखार थाना मा जानो बिदि साननानै आरो बे माइखौ आबादखौ आं एबार मावनाय जादों आरो ओरैनोथ' 30 मन 25 मन बिदि जायो आरो मिनिमाम माने जाथ्राबाबो 25 मना जायो होनना खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों आरोखि आं। जे बेखौथ' दस्रा जायगायाव जों अनेकथा नुबोबाय गायनाय, ओंखायनो एसे गोसोखौ मालायफोरनि माइफोरखौ मावनाय नुनानै आबाद मावनाय नुनानै बिदिनो मोजां गोसोखौ मोजां मोननानै आंबो एसे मावनाय जाबाय आरो बेखौ आङो आनन्द बीज भान्डारनिफ्राय लाबोनाय जादों। मुलियाथ' बेयाव फार्स्टआव बे हायाव ओरै हालौजेननायनिफ्रायनो जेनेबा बेयाव गोबोर हासार आरो उनाव गायहांनायनि ओरैनो सप्तासेसो आगोलाव ओरै इउरिया पटास डिपि बायदिसिना बिदि माने बिदि हासार होनाय जादों आरोखि। दा आङो सानो दा ओरैनो बेखार थास्लायस्लाय हाफोरा आरो जों दस्रानि गुबुनफोरनिखौ जोङो नुयोब्ला मावनाय जेनेबा खेथि जेनेबा ओरै आरो ओरैनो हाया गोलैना थास्लायस्लाय थारमाने बा ओरैनो बेखार थास्लायस्लाय जोंबो एसे ओरैनो बे जिहेतु जोंबो एडजास्ट जानो हायो देहा पार्टिनियानो जा आरो लोगोसे ओरैनो थायालासिनो जे जोंनि बर' समाजाव जेनेबा जों गुबुनफोरनिखौ नायोब्ला जोंनि बर' समाजा बांसिन जोंनिया खालि बे साख्रि बाख्रिनिल' एसे माने एसे मावनो साननाय बायदि नोजोराव नुहुरो आरो आंखि बेखौलाय सोबबोथ' बिदि साख्रि बाख्रिखौथ' मोनस्लाबजोबा नालाय दा हिसाबै आं दा रायजो राजाफोरखौ दा आं खावलायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं आबादफोरखौनो एसे ओरैनो बेखार थास्लायस्लाय साख्रि बाख्रिखौ मावलांनो हागोन आरो लोगोसे फरायलांनोबो हागोन बेजों लोगोसेनो आरो बेबायदि मावनो हागोन मानो होनबा आरो लोगोसे दिनै आं मावदावबाय सोरबा बे लोगोसे आरो जोंनि रायजो राजाफोर बिदि सोरबा सासे सानै बिदि जुदि बिदि मावोब्ला आरो दिनै एसे गाबोन एसे गथ' गथायफोराबो सोलोंलांगोन बेखार लाइमोन गथ'फोराबो एसे जितु बेस्थ' थानो हायो बिदिखौ आरो माने आं लुबैयो आरो आबाद एसे ओरैनो बेखार थास्लायस्लाय आरो बेखार हा थास्लायस्लाय ओरैनोफोराव एसे माने बेखौनो रायजो राजासिम खावलायनो लुबैयो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। थांनाय दैज्लाङाव ना थांनाय दैज्लाङाव जाहैबाय जोङो इयाव आइजं आबाद मावनाय जादोंमोन आइजं माइ ओरै ओमफ्राय बेखौ हाखांनाय लोगो लोगोनो ओमफ्राय एसे थानानै ओरै हालौनो होनानै ओमफ्राय खावसे ओरै बेसरबो मावबाय ओमफ्राय माइ गायनायबाय माइखौ ओरैहाय थारमाने मोजां मोनो मावनानै गोसोखौ बिदिनो ओमफ्राय आरो गोसोखौ बिदिनो ओरै खुसि मोनो आरोखि ओरैनो माने बेखार थास्लायस्लाय बिदिनो मावनाय जादों आरोखि। मा मुं होनदों बेयो? बे लाल गंगा होनना बुङो माइखौ। बे मेसें बोथोराव गायग्रा माइखा नालाय बेखौ बरिंजों गायजायो बेखायनो आङो बरिं गंसे बायना लादों ओमफ्राय मेसें मटर गंसे लादों बिदिहाय बे मटर मेसेंजों माने आबादखौ बेखौ मावनाय जायो आरो बे दा अखा बिदिहाय गोलैस्लाबा नालाय बे हिसाबै गायनाय माने मावनाय जायो बे आबादखौ। दा एसे ओरैनो जों नुनायाव दा एसे खमायबोनाय नुदों थारमाने आं बेखायनो एसे गोसोखौ मोजां मोनदों मानो होनबा आरो लोगोसे जा
बिदि जोंनि खेथि बाथि एसे जोङो दिनै एसे आं मावबा आरो सोरबा आरो जोंनि रायजो राजाफोरा आरो सोरबा मावबावब्ला बिदि एसे बे बांनाय खेथि मावोब्ला जोंनि समाजफोरा थारमाने जोंनि बर' हारिफ्रा गुबुन हारिफोरबायदि बा बिदि मावलांबाथाय थारमाने जोंनि बे जितु फरेस्टनि मानसिफोराबो जेनेबा बिसोरबो जितु रैखाथिफोरखौ बांसिन ओरैहाय होनाय जागोन आरो बिसोर नाथाय दा फैथ'नाय जायाखै जेबो मैदेरबो जेबो फैथ'वाखै फैनाय खोनायाखैबो नुवाखैबो साननैसो फैथ'थाराखै आरो ना ओंखायनो दामाने आं रायजोफोरखौ खावलायो दामाने ज' खेथि मावलायनो हायोबा ओरैनो हाखौ सोनदोनस्लायस्लाय बे माने 6 दानखौ आरो ना जेनेबा जों 6 दान थांनाय दैज्लाङाव मावबाय नालाय दा जों गोरान खेथिखौनो मावबाय माइ गायाब्लाबो जों एखे लोगो खाथि लोगो मोनलायबा मोजां मोनो आरो ओरैनो आबाद मावनानै आरो ना दा होमबाना जोंबो बुंनो हाबाय माने बै फरेस्टारफोरखौ जोङो बुंनो हाबाय फरेस्टनि मानसिफोरखौ जे ओरैबायदि खेथि ओरैबायदि जों आबाद मावनाय जादों एसे नोंथांमोना एसे ओरै नायबानो जाबाय आरो ना बांसिन जोंखौबो एसे रैखाथि होबानो जाबाय ओरैबायदि आरो हाग्रानि जिब जुनारनि थाखाय बेनो आरो बेखौनो खावलायो बिथांमोननि जेनेबा फरेस्टनिखौबो लोगोसे खावलायनाय जाफायो आरो ना गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।